जाबाय गांसेनि इतिहास प्रथम बंशावली 16 अध्याय 13 पद एसामिसाव 13 होदों किन्तु इंलिसावहाय हयथ' 12 पद दंमोनदां 13 पद एसामिसावहाय गांसेनि इतिहास 16 नि 13 पद आं 13 पदखौ फरायगोन। তেওঁ কৰা আচৰিত কৰ্মবোৰ সোঁৱৰণ কৰা, তেওঁৰ অদ্ভুত লক্ষণ আৰু তেওঁৰ মুখৰ শাসন প্ৰণালীবোৰ সোঁৱৰা। बिनि सोमोनांथाव मावनायफोरखौ गोसोखां, सोमोनांथाव दिन्थिनायफोरखौ, खुगाजों बुंनायफोरखौ, दैदेननायफोरखौ होनदों गोसोखां। इसोरा माब्रैहाय सोमोनांथाव खामानि मावबोखो आरो इसोरा गावनि खुगाजों मा सोमोनांथाव बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि सायाव दैदेनबोखो बेफोरखौ गोसोखां होनदों। जों बेखौ लानानै दिनै इसोरनि बाथ्राखौ जों एसे रायज्लायनि। 100 बोसोरनि जोंहा मोनसे रंजामा 2027 मायथाइयावहाय खुंनाय जागोन। दा बेनि थाखायहाय जोंनि बिबिसिआ दानिफ्राय एसे सिगांनिफ्राय जाबोगासिनो दंखायो, दाबो जालांबाय थागोन 26 मायथाइसिम जे जों माब्रैहाय बै सेन्टिनारिखौ मोजाङै गाजा गोमजा खालामनो हागोन आरो बेजों जों माब्रै इसोरखौ साबसिन समायहोनो हागोन, ओमफ्राय बेजोंहाय जों गुबुनफोरनोबो माब्रैहाय इसोरा जे बोलोगोरा सोरजिगिरि सोमोनांथाव बेखौ जों माब्रैहाय दिन्थिनो हागोन, बेनि मोनसे थांखिजों बे रंजामाखौ खुंनाय जागोन। ओंखायनो जों दिनैहाय बेखौनो लानानै रायज्लायगोन जे सेन्टिनारि मानिनायनि दारै पालन खालामनायनि दारै इसोरनि सोमोनांथाव मावनायफोरखौ जोङो गोसोखांगोन आरो बै समाव जों बेखौ समायहोगोन, माने गौरब खालामगोन बै समाव। इसोरा जोंनि थाखाय थाबोनाय समफ्राव मा मा सोमोनांथाव खामानिफोरखौ मावबोखो जों एसे गोसोखांनो नांगौ। नोंनि जिबनाव, नोंनि न'खराव, नोंनि सोलिबोनायाव नोंनि थाखाय नोङो इसोरनिफ्राय मा मा सोमोनांथाव खामानि मावनायफोरखौ मोनबोनो हाखो, मा मा गिदिर गिदिर खामानिफोर नोंनि जिबनाव, नोंनि न'खराव, जोंनि समाजफ्राव, मण्डलिफ्राव मा मा मावबोखो जों बेखौ एसे बयबो एसे जों गोसोखांहरनो हायो आरो बे समावहाय। आरो जोङो बै थाबोनाय समफ्राव इसोरनिफ्राय मा सोमोनांथाव आशीर्बादफोरखौ जों मोनबोनो हाखो जोंनि जिबनाव, जोंनि न'खरफ्राव, जोंनि मण्डलिफ्राव, जोंनि थासारियावनो हमना लादो जों मा मा आशीर्बादफोरखौ मोनबोनो हाखो। बे 100 बोसोरनि रंजामाया जोंखौ गोसोखांहोनाय, मानिनाय मोनसे गिदिर रंजानायनि फोरबो बै समा जागोन। नोंथाङा दासिमहालागै बै समसिमहालागै इसोरनिफ्राय मा मा बोर मोनबोखो, नोंनि जिबनाव मा मा सोमोनांथाव खामानि मावबोखो, नोंनि जिबनाव मा मा सोमोनांथाव खामानिफोरखौ, गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावबोखो जों गोसोखांनो हाहैगोन बै समाव। आरो जों दाबोनो गोसोखांनो हागोन, दाबोनो जों बेखौ गोसोखांनानै फैगौ समनि थाखाय जों सांग्रां जानानै थानो हानायनि जोंहा मोनसे खाबुखौ जों मोननो हागोन। जों बै समावहाय जेब्ला बे 100 बोसोरनि रंजामाखौ खुंगोन अब्ला बेवहाय मोनसे गिदिर रंजानायनि फोरबो जागोन जे इसोरा माखौ माखौ मावखो, मा मा मावबोखो गोसोखांगोन, जों बेखौ बाख्नायगोन, समायहोगोन, गौरब खालामगोन आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे गिदिर रंजानायनि सम जागोन, गोसोखांनायनि सम जागोन, बेखौ बाख्नायनायनि सम जागोन, बेखौ खुलुमनायनि सम जागोन, बाख्नायनायनि सम जागोन, रंजानायनि सम जागोन, बेखौ खुलुमनायनि सम जागोन बे समा। आरो बेवहाय लोगोसे जोंहा मोसानाय मुसुरनाय, दामनाय देनाय बायदि रोखोम जोंनि बाहायग्रा
इसोरखौ बाख्नायनायाव बे इन्सट्रुमेन्टफोरखौ बाहायनायजोंबो बै इसोरखौ बै समावहाय जोङो समायहोहैनो बा खुलुमहैनो बाख्नायहैनो जोङो हाहैगोन आरो। दा बिनि थाखाय जोङो दा बे गावखौ जों सांग्रां खालामनानै थानायनि मोनसे थुलुंगानाय दिनैनि बे सेन्टिनारि सानडे जों फालिनाया। ओंखायनो जों एसे नायलांनि सेन्टिनारि जुबलिया इसोरनि सोमोनांथाव खामानिफोरखौ गोसोखांहोनानै पालन खालामनाय बा मानिनायनि मोनसे समाय जागोनब्ला जों मा मा आसरित खामानि जों मोनबोखो जोंनि जिबनावहाय। मानोना जोङो गोसोखांगोन जे ख्रिस्ट'खौ जों नाजावनानै बा फोथायनानै दानि जिबननिफ्राय आगोलनि जिबनखौ जोङो सुनायनानै जों माबादि अबस्थायावहाय दङमोन सिगांहाय। जेब्ला सेन्टिनारिया जागोन अब्ला इसोरनि सोमोनांथाव खामानिफोरखौ जों गोसोखांनानै बेखौ फालिनानै रंजागोन। मानोना इसोरा जोंखौ गोसोखांहोगोन, जोंबो गोसोखांगोन जे जों ख्रिस्ट'खौ नाजावनायनि सिगाङाव जोंनि अबस्थाफ्रा, जोंनि थासारिफ्रा, जोंनि सोलिनायफ्रा, जोंनि जिउ खांनायफ्रा माबादि अबस्थायाव दंमोन। जों बैखौबो एसे गोसोखांगोन। इसोरखौ मोननायनि सिगां, फोथायनायनि सिगां, ख्रिस्ट'खौ नाजावनायनि सिगां जोंनि आगोलनि अबस्थाफ्रा माबादियावहाय जोङो दङमोन। नोंथांमोनाबो गोसोखांनो हागोन, जों बयबो बै समाव गोसोखांगोन। जों एसे नायनि जों माबादिमोन। बाइबेलाव लिरनाय बायदि प्रथम पितर 2:10 बेवहाय बुंदों जाहैबाय, आगोल नोंसोरो इसोरनि मानसि नङामोन। इसोरजों अननाय मोनै, इसोरनि अननाय गैयै बा अननाय मोनै मानसिफोरमोननो। जोङो इसोरनि मानसि नङामोन, इसोरनि अननाय गैयै बेफोरबादि मानसिमोन। प्रथम पितर 2:10 जों नायोब्ला, आगे तुम्हालोक प्रजा नासिला किन्तु एतिया ईश्वरर प्रजा हला, दयार पात्र नासिला किन्तु एतिया दयार पात्र हला। जों इसोरनि फिसा नङामोन, इसोरजों जों अनजाथाव नङामोन। शास्त्रा बुंदों जों इसोरनि मानसि नङामोन, इसोरजों जों अनजाथाव नङामोन। मानो? खारन जों इसोरखौनो मिथिया। मिथिगौब्लाबो जेनेबा इसोरनि बोसोन बायदि जों थानो हायैयाव, ख्रिस्ट'खौ जों नाजावनो हायैयाव बे इसोरनि अननायानो जोंनाव गैया। एनेखे जों इसोरनि न'खरनि बा इसोरनि फिसाबादि, इसोरनि फरजा बायदि नङामोन। बेबायदि आरोखि। ओमफ्राय जों आरोबाव नायबावोब्ला एफिसिया 2:12 बुंदों, ख्रिस्ट'नाव थायै मानसिफोर, ख्रिस्ट'नाव गैयै। ख्रिस्ट'नाव गैयाब्ला जों माबादि जायो? जों बयबो मिथिगौ ख्रिस्ट'नाव थायाब्ला माबादि जायो। 2:12 एफिसिया, नोंसोर जे सिगांनि समाव ख्रिस्ट'निफ्राय आलादामोन, इसोरनि रायजोनि बाहेरावमोन, सिमान लाखानाय नियम हुदाफोरनि सोमोन्दो गैयैमोन, आसा गैयैमोन, इसोर गैयैमोन आरो बे संसारनि सोमोन, बेखौ गोसोखां। संसारनि सोमोन्दो इसोरनि नङामोन। তোমালোকে যে সেই কালত, সেই আগৰ কালত খ্ৰীষ্টৰ পৰা পৃথক ইছৰাইল ৰাজ্যৰ বাহিৰ অংগীকাৰযুক্ত নিয়মবোৰৰ অসম্পৰ্কীয়, আশাহীন আৰু ঈশ্বৰহীন হৈ এই জগতত আছিলা। ইয়াক শুৱৰা। आसानो गैयामोन जोंहा, इसोरखौनो जों मिथियामोन। जों ख्रिस्ट'निफ्राय थख'मोन, आलादामोन। इसोरनि रायजोनिफ्राय जोङो बाहेरावमोन, बे संसारावसो दंमोन जों, संसारिफोरबायदि। दा जों नायहरोब्ला संसारि मानसिफ्रा, जायफ्रा इसोरखौ मोनथियैफोर, बिसोर बोरैहाय सोलिदों, बेबायदि अबस्थायावमोन आरो। ओमफ्राय इसोरनि होनाय प्रतिज्ञानिफ्राय गोजानावमोन। इसोरा मोनसे प्रतिज्ञा होदों जे आं नोंसोरनो जोबनाय समाव मोनसे मोजां जायगायावहाय लांनानै नोंसोरखौ दोनहैगोन। किन्तु बे प्रतिज्ञानिफ्राय, बे समाय लानायनिफ्रायबो जोङो गोजानावमोन आरोखि। माने बुथुमजायै बेबायदि गोजानावमोन।
आरो आसा गैयै बरसा गैयै मानसिफोरमोन। बरसा गैयैब्ला सासे मानसिखौ जों नायोब्ला सोरबा एखेबारे दुरबल मानसिखौ जों नायोब्ला है बे जेबो गैया बेजों जानाय नङा खामानि, आसा गैया बेखौ खामानि थोनजानाय नङा, बेबायदि आसा गैयै ना। इसोरा जोंनि सायाव मोनसे बेबायदि आसा गैयैफोरबायदि जों बेबायदि अबस्थानि मानसिफोरमोन। इसोरनिफ्राय जों गोजानाव थादोंमोन, ओरैबायदि गोजानावमोन जे खुनु सोमोन्दो गैया। माबोरै दं माबोरै गैया, मा जादों मा लोंदों मा मावदों माबोरै थादों, सान्थियाव ना दुखुआव, इसोरनिफ्राय गोजानाव। इसोरा सोर, मा मावखो इसोरा, जोंखौ बोरै खांदों बोरै जाहोदों बा बोरै दैदेनदों बोरै रैखाथि होदों, बे गासैखौबो जों जेबो मिथिया। बेबादि अबस्थायावहाय जोङो दंमोन आरोखि बै समाव। अब्ला जों एसे गोसोखां, आत्मिक हिसाबै जों बेबादि अबस्थायावनो दंखायोमोन दै। खिन्थु जों एसे सानबावोब्ला आरो जों एसे गोथौआव थांबावोब्ला मोदोम हिसाबै नायोब्ला, इसोर मोनै समाव, इसोरखौ मिथियै समाव जोंनि सोलिनाय मावनाय दांनायफ्रा गोदाव सोराव थांनायखाय इसोरनि बोरनिफ्रायबो जों गोजानाव थादोंमोन। गोबां जिबनाव मानसिफ्रा इसोरनि बोरनिफ्रायबो गोजानावमोन दै। सानथाम गाहाम ओंखाम रसा नाङो, थगायो खावो बुलायो नांलाय खमलायो लोंग्लुङो, इसोरखौ मिथिखा नालाय गोजानावखा नालाय बोर गैया। दा मानसिफ्रा रायलायो, हाब इसिग्राब मावोमोनब्रा गोदो, आसु फाथो बेसर माइ गायो माबा माबि थासुमलि थादुन, थोआब्रा जानोनो थोआमोन। दाथ' आसुबो फोले बायदिसिना गायनायफ्राबो थासुमलि थादुनफ्राबो गायलेनसै, फ्राय बहुद खमसै, होमब्लाबो जानाया आंखाल गैया ना। न'फ्रा जिगाबनि न', थुरिनि न', प्लास्टिकआथ' बे समाव गैबावा थुरिनि, बेखौबो लुनानै थानो हाया, अखा सिरो, गाननाय जोमनाय खुनु थिग गैया, जानायनि खुनु थिग गैया, बेबादि अबस्थाजों सोलिबोबाय ना, थाबोबाय। ना फरायनाय ना मा मावनाय दांनाय, ना थानायनि उन्दुनायनि। बालाफारायाथ' आंनि जोनोमनि जायगा बायदि, आमलायबादानि जोनोम नालाय, आमलायबादा देरनाय, थांलाय फैलाय नुयो। न' बां मोजां गैया, साख्रि बाख्रि गैथ'वा, आबाद खेथिफ्राबो थिग मथे मोना, बेबायदि अबस्थाजों सोलिबोदोंमोन दै जोंनि आगोलनि अबस्थाफ्रा नायोब्ला। अब्ला जों बेखौ गोसोखांहर, इसोरा जोंखौ मा अबस्थायाव दा लाबोदों, बबे अबस्थायाव जों दा फैखो दै। बेबादि अबस्थायावहाय जोङो दंमोन, जों बैफोरखौ गोसोखांगोन। बै समाव हाबाब आफा जों बिदि अबस्थायाव दंमोन, बेबायदि मोनसे एखेबारे गाहाय थाखो निखुत्रि बेबायदि मोनसे अबस्थायाव जों थानायफोरमोन। नोंखौ मिथियै समाव, मोननै समाव नोंनिफ्राय जों बेबायदि गोजानावमोन, जों गोसोखांगोन बै समाव। द्वितीयहाय जों ख्रिस्ट'खौ मोननायनि उनाव जोंनि अबस्थाफ्रा थासारिफ्रा दा मा जाखो। नोंथाङा सानदों आं साख्रि मोननायखाय, बिजनेस खालामनायखाय, आं आबाद मावनो मोननायखाय, आंनि देहाया थिगखाय, आंनि खायदा बुद्धिफ्रा गोरोबनायखाय आं बेबायदि अबस्थायाव दा फैबाय। खिन्थु इसोरासो जोंखौ खालामदों। इसोरा खालामामोनब्ला जोंनि सेस्था, जोंनि मावनाय, जोंनि गियान बुद्धि, जोंनि जिखिया बेबस्था खालामनाया जोंनि थाखाय जथेस्थ' जानाय नङा। इसोरासो जोंखौहाय बेबायदि अबस्थायाव लुखांदों। दाखायनो जों इसोरखौ मोननायनि उनाव, ख्रिस्ट'खौ नाजावनायनि उनाव जोंखौ जिबन हिसाबै मा खालामखो। जिउआवहाय जों नायोब्ला जोंनि जिबनावथ' आं दहायनो बुंखाबाय, खोमसि, इसोरा मा, धोरोमा मा, सैथोथा मा जों मिथियामोन। खिन्थु जों इसोरखौ मोननायनि उनाव जोंखौ खोमसिनिफ्राय स्राङाव लाबोबाय होनदों। खोमसिनिफ्राय स्राङाव लाबोबाय। प्रथम पितर 2:9 जों बेयावनो आरोबाव नायबावोब्ला मोनगोन जे खोमसिनिफ्राय सोमोनांथाव स्राङाव लाबोबाय। नाथाय जायया जोंखौ खोमसिनिफ्राय सोमोनांथाव स्राङाव आमन्त्रन खालामबायनो, लिंख'नानै लाबोबाय, नोंसोरो बिनि मोजां आखुथायखौ नुजाहोदो, मानोना नोंसोरो बिनि बासिजानाय बंस,
राजानि दौरि जाबाय, गोथार जाथि जाबाय, इसोरनि रायजोखौ आवग्रिनो हानाय मोनसे स्पेशल हानजा जाबाय, गोनां हानजा जाबाय। ख्रिस्ट'खौ नाजावनायनिफ्राय जोंखौ दा स्पेशल ग्रुप, स्पेशल हानजा, गोनां हानजा, राजानि फरजाफोर, इसोरनि असे मानसि, बासिजानाय बंश जोंखौ दा खालामबाय। ख्रिस्ट'खौ मोननायनिफ्राय जों दिनैहाय राजानि बंश, बासिजानाय जाबाय। जों गोजौ थाखोआवहाय इसोरा जोंखौ लाबोदों। जिउ हिसाबै जों नायोब्ला जोंखौ इसोरा जोंनि पापफोरनिफ्राय क्षमा खालामनानै, जोंनि गासै पापखौ निमाहा खालामनानै, जोंखौ सास्तिनिफ्राय क्षमा खालामनानै जोंनो सान्तिखौ दा होदों। एफिसिया 4:32 पदखौ जोङो नायोब्ला ना, कलसिया 2:13 आरो 14 पदखौ जों नायोब्ला दे एफिसियाखौ नायसै 4:32आवहाय बेवहाय ओरैबायदि होनदों नै, नोंसोरो तुम्हालोके परस्पर हितकारी और कोमल चित्तर लोक है ईश्वरे तुम्हालोকক जेनेके ख्रिस्टत क्षमा करिले, गावजों गाव मोजां आखुथाय खालामलायनानै, दिन्थिलायनानै, मावलायनानै, मोजां गोसो साननायनि मानसि जानानै इसोरा नोंसोरखौ जेरै ख्रिस्टनियाव क्षमा होबाय, बेबायदि नोंसोरबो गावजों गाव क्षमा होलाय। इसोरा जोंखौ क्षमा होबाय। जोंनि पापफ्रा सानथ्र'नो हायै, लाथ्र'नो हायै, थिखांथ्र'नो हायै बेबायदि अजननि पापफोरजों जोङो नादाबलेनानै दोनजानायमोन, नारसिननानै दोनजानायमोन। खिन्थु ख्रिस्ट'खौ सिनायनानै, नाजावनानैहाय जोंखौ बे गासै अजनफोरखौ बोखारनानै जोंखौ दिनै निमाहा खालामनाय, रेजें खालामनानै होबाय। रेजें खालामनानै होबाय। कलसिया 2:13 आरो 14 13 आरो कलसिया 2:13 आरो 14 मा बुंदों? তোমালোকৰ অপৰাধত আৰু মাংসৰ অশূন্যতত মৃত্যু যি তোমালোকক তেওঁতে ঈশ্বৰে জীয়ালে, বাস্তৱিক তেওঁ আমাৰ সকলো অপৰাধ ক্ষমা কৰিলে। আমাৰ বিৰুদ্ধে আজ্ঞাসমূহ থকা যি হাতে লিখাখন আমাৰ বিপক্ষে আছিল, তাক মচি পেলালে আৰু গজাল মাৰি ক্ৰুচত লগাই দি তাক দূৰ কৰিলে। आखाइजों लिरनाय जे पापनि दाग बेखौ खोमोरबाय, आखाइयाव गाजोल दोजानानै खोमोरनानै होबाय। जोंखौ जि पापनि बोलो, मोदोमनि असैथ्यता खालाय खालामनाया जेरैहाय गोथैथिङै लांदोंमोन, बेबायदि अबस्थायाव जों दंमोन, इसोरा जोंखौ फोथांफिनबाय। बास्तबिक इसोरा जोंनि गासै पाप होनदों सकल अपराध क्षमा करिले। नोंथांनि मावनाय गासै पाप अपराध, आंनि जोंनि गासैनि मावनाय पापनि अपराधफोरखौ क्षमा खालामबाय। जिउ हिसाबै दै आत्मिक भाबै जोंखौ क्षमा खालामबाय। आरो जोङो बाइबेलावहाय नायबावोब्ला गोबां दंबावो। इसोरा जोंखौ गावनि फिसा असे बानायबाय होनदों। जहननि 1:12 जायहा बेखौ फोथायो इसोरनि असे फिसा जायो होनदों। जोङो ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय इसोरा जोंखौ ख्रिस्ट'नि गेजेरजों गावनि असे फिसा खालामबाय। रम 8:15 पद जों एसे नायबावनि दे। रम 8:15 बहाय बुंदों कारण তোমালোকে যে পুনরায় ভয় কৰিবলৈ তাহাঁতৰ আত্মা ফালা এনে নহয়, কিন্তু যি আত্মাৰ দ্বাৰা আমি আব্বা পিতৃ এই বুলি মাথো, এনে থুলনীয়া পুত্ৰৰ আত্মা ফালা। लेंनि आत्मा नङा, लें गलाम जानायनि आत्मा नङा, नाथाय जि आत्माजों जों इसोरखौ आफा बिफा गाबज्रिनो हायो, बेबादि गाबज्रिनो हानाय खांजानाय फिसानि जि आत्मा, बे आत्माखौ जोंनो होबाय।
जों दा आफा आंनि बिफा इसोर जों बुंनो हायो खिन्थु बै समाव जों हायाखैमोन दा ख्रिस्ट'खौ मोननायखाय ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय जोङो असे फिसा बायदि जों इसोरखौ आफा बिफा होननानैहाय जों गाबज्रिनो हायो आरो गोबां दंबावो बाइबेलावहाय हसिया 10:6 नायबावनो हागोन 1 प्रजन 3:1 गालातिया 3:26 इसोरा जोंखौ आत्मिक भाबे जोंनि गासै पाप अपराधखौ क्षमा होनानै गावनि असे बिसा खालामबाय बेसे देरगानायनि बाथ्रा जन 3:15 16 10 28 जोबनो गैयै जिबनखौबो होबाय होनदों बै समनि जोंनि जिबना माबायदिमोन जों इसोर मिथियैखाय ख्रिस्ट'खौ मोनैखाय आदा सुदा थैनाय जेनेबा बा थैनानै जों नोरगाव थांनाय किन्तु दा जों थैयोब्ला जोंनि जिबना सोरगोआव सहैगोन जोबनो गैयै जायगा जोबनो गैयै जिउ जे जिबना मालाबाबो जोबनाय नङा बे जिउखौ जोङो मोनहैगोन खारन ख्रिस्ट'नियाव जोंनो बे गोथांखौ होबाय इसोरा जोंखौ ख्रिस्ट'नि दारै गोदान जिबन होनायजों बे गोदान सृष्टिखौबो जोंनो होदों गोदान दाजानायखौबो जाय मानसिया नंथारगौयैहाय ख्रिस्ट'खौ दा नाजावदों बिसोरनि जिबनाव गोदान मोनसे दाजानायखौ मोननो हादों गोदान सृष्टि आगोलनि जिबना जेखि अबस्थाया जाया मानो खिन्थु दा गोदान बिनि सोलिनाय रायलायनाय बिनि मावनाय थानाय जानाय गासैबो बिसोरावहाय बेयो सासे गोदान बेक्ति बायदि एफिसिया 4:26 जों नायोब्ला इसोरा सैथोथा अधार्मिकता सैथोथा धर्मिया आरो पबित्र हिसाबै बे जोंखौ सोरजिदों आरो बे सोरजिनायखौ बे जोंनो गोदानैहाय होफिनबाय ख्रिस्ट'खौ जों नाजावनायनिफ्राय होमब्ला जों ख्रिस्ट'खौ नाजावनायनिफ्राय जोंनियावहाय दानि अबस्थाया बेबादि अबस्थायावहाय फैबाय दै आं दहाय बुंबाय जों ख्रिस्ट'खौ मोनै समाव जों बै समाव मा अबस्थायावहाय जों दङमोन जिउ हिसाबै जोंहा गैखाया धोरोमिया गैया नङा सैथो नङा अयनाय अनागारि गोसोबादि थानाय जानाय लोंनाय बायदि रोखोम मावनाय दांनाय खुनु थिग गैया मोदोम हिसाबैबो जोङो गांनाय उखैनाय देहा बायदि रोखोम बेमार आजार बायदि रोखोमजों फरायनाय बायदि रोखोम जौगानाय गैया बेबायदि अबस्था किन्तु जों दा ख्रिस्ट'खौ मोननायनि उनाव जोंनि अबस्थाफ्रा दा माबायदिहाय आवगायबोदों ना जों पापनि क्षमा मोनबाय जोङो जोबनो गैयै जिबनखौ जों मोननो हाबाय जोङो बन्दिनिफ्राय रैखा मोनबाय गासैबो जिउ हिसाबै जों बेबादि अबस्थायावहाय जों रैखा मोनबाय मोदोम हिसाबैबो जों दा नायोब्ला नोंथांमोना मण्डलिया फिसा गोबां साख्रियानो जोब बुंनो थाङोब्ला साख्रि गैया सोरबा मोजां बेबसाय मोजां आबाद मावनो हानाय बायदि रोखोम बेबस्थाजों सोलिनो हानाय न'खरफोरनि अबस्थाखौ मोजाङाव दा थिखांबोदों गथ' गथाय फरायनायफोर ओंखारबाय गोबां इसोरनि मावग्राफोर ओंखारबाय बे मण्डलिनिफ्राय सरकारि साख्रि इसोरनि साख्रि आबादारि बेबसाय खालामग्रा फालांगियारिफोर न'फ्रा दा नायदो लामा एखेबारे समायना गासिबो एखेबारे बायदि रोखोम न' मा डिजाइन बायदि रोखोम लामा नायोब्लाना माबोरै जाखो बेलाय इसोरखौ मोननायनिफ्राय ख्रिस्ट'खौ मोननायनिफ्राय बाइबेला होनदों ख्रिस्ट'आ गावनि थैजों गावनि मानसिफोरखौ खाथियाव लाबोबाय होनदों गावनि खाथियाव एफिसिया 2:13 खाथियाव लाबोबाय दा जोङो खाथियाव दं आरोखि ख्रिस्ट'जों लोगोसे बेबायदि बिफा धोनिनि फिसाया बिफानि खाथियाव थायोब्ला माबा माबि जानांगौब्लाबो बे बिफानावनो दंखायोलै आफानो दंखायो बिदि जायो दा आरो बिफायाबो बेखौ नायबाय थागोन खाथियाव दंखायो नालाय जोंखौ दिनै इसोरा खाथियाव लाबोबाय खाथियाव जोङो बेखौ नाजावनायखाय ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय जोङो खाथियाव फैबाय खाथियाव थाबाय दा बे गासैखौ जों बै
100 बोसोरनि जे रंजामा फालिगोन बे फालिनाय समाव जों बैखौ गोसोखांगोन प्रभु नों जोंखौ बेबादि अबस्थायाव लाबोबाय जों ओरैबायदि दुर्गतियावमोन नाथाय जों नोंखौ मिथिनायखाय जों नोंखौ नाजावनायखाय जों नोंनि बोसोनफोरखौ मानिबोनायखाय जों दिनै बेबादि अबस्थायाव जों फैनो हाबाय बेसेबां रंजानाय जाफैगोन बै समाव ना बेसेबां रंजागोन जों बेसेबां रंजानाय मोनगोन आरो बे दिना जोंनि थाखाय गिदिर मोनसे गोसोखांनाय सम जागोन एकदम जों बयबो गोसोखांगोन बयबो गोसोखांथारगोन ओमफ्राय जोंनि थाखाय बियो मोनसे बिसेस मा होनना बुङो सोमोनांथाव आशीर्बादनि समय जाहैगोन बै समा आशीर्बादनि समय जाहैगोन आशीर्बादा जोंहा दाबो दंखायो दंबाय थाखायो आरो जों बै समाव साबसिनै जों गोसोखांहैनो हागोन हाबाब इसोर जोंखौ नों माबोरैहाय बेबादि अबस्थायाव दा लाबोखो जारिमिनारि मोनसे गोसोखांनायफ्रा बै समाव फैगोन ऐतिहासिक जाथायफोरखौ घटनाफोरखौ जों गोसोखांहरगोन आं जोनोमनिफ्राय मा अबस्थायावमोन जोंनि आबै आबौफ्रा मा अबस्थायावमोन जोंनि गिर्जाफ्रा माबादि अबस्थायावमोन जोंनि गामिफ्रा माबादि अबस्थायावमोन जोंनि लामा दामा थाबायनायफ्रा जानाय लोंनायफ्रा माबादिमोन खिन्थु जों दा बेबादि अबस्थायाव फैबाय इसोरखौ मोननायनिफ्राय एखेबारे जारिमिनारि गोसोखांनायफोर ना इतिहासफोरखौ बै समाव गोसोखांनानै इसोरखौ धन्यबाद होगोन बियो जोंनि लागै अर्थात बिसेस BBCAनि बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि मोनसे जारिमिनखौ गोसोखांनायनि आरो इसोरखौ बाख्नायनाय धन्यबाद होनाय समाय होनायनि मोनसे गिदिर रंजामा सम जागोन 2027 सनाव बे समाव जोंनि मण्डली बा फेल'शिपफ्रा जारिमिनारि लोगो लालायनायाबो जागोन हाब नोंखौ दिनैसो नुबायलै महाय दंहैयो आमुक गिर्जायाव आमुक जायगायाव सोरबा जनायनो सोरबा मा होनना बुङो गगामुगनो सोरबा ओरैहाय ढेकियाजुलिनो हाब जोंनि गिर्जानिमोन दिनै लोगो मोनलायबाय जोङो बे जुब्लिजोंहाय रंजामाजों जों मोखां नुलायनो हाबाय बेसे गिदिर जोंनि जाथि खुरमा बाय बाहागि बिदा फंबायफ्राबो नुलाय बे समफ्राव दा नुलायनो गोब्राब बै समफ्राव हयथ' नुलायहैगोन माबोरै दङ नोंलाय बिदि अबस्थायाव मोजां जाबाय गथ'आ बिदि जाबाय साख्रि मोनबाय सोरबा बिजनेस खालामो बिदि न' लुनानै थानो हाबाय बिदि जानाय लोंनायजों आं दा सोलियो फोरमायलायगोन गोसोखांलायगोन इसोरखौ मोननानैसो बिदि जाबाय बुंलायनो हागोन आरोखि एसे गिदिर रंजानाय बै समा ना जों बै समावहाय बे जारिमिनारि मोनसे लोगो लालायनायाबो जोंनि मण्डलियारिफ्रा फोथायारिफोरनि जिबनाव फैगोन आरो मा बेबायदि जों इसोरखौ समाय होगोन आरो बे रंजानाया जोंल' नङा गुबुन गुबुन इसोरखौ मिथिनाय मानसिफोरनि थाखायबो जाहैगोन जोंनिफ्राय जोंनो बे मानसिफोरनो जों दिन्थिनो हागोन जे जों इसोरनिफ्राय बेबायदि आशीर्बादखौ मोननानै जों दानि अबस्थायाव जों बेबायदियावहाय लाबोनो हादों जोंनावहाय सेन्टेनारि मुङावहाय दा 26 सनसिमावहाय जोंहा आखाइ फोलावनायनि समा थाबाय थागोन नोजोरा जाबाय जे गंसे सेन्टेनारि न' सेन्टार बेखौ लुगोन गेट बानायगोन माखासे डेभेलपमेन्टफोरखौहाय मावगोन बेजोंहाय माने बै समसिमावहाय दिन्थिगोन मावनानै बै समसिमाव दिन्थिगोन जेखौ जोङो सानाखै जेखौ जोङो मावनो हानाय नङा बायदि बेखौ आर'जनि गेजेरजों जों दानिफ्राय मावलांबाय थागोन ना आरो बै समाव मावफुंहैगोन इसोरा निस्सय जोंखौ हेफाजाब होगोन आरो जों बै समाव निस्सय मावफुंनो हागोन जोंनि जिबनाव जोंनि मण्डलारिफोरनि जिबनाव गिदिर मोनसे रंजानाय थुलुंगानायाबो फैगोन आरो हाब इसोरा जोंखौ बाहायमारबाय मावनो हामारबाय बेबायदि जाहैगोन आरो बै समा ओरैबायदि मोनसे रंजानायनि सम जागोन नोंथांमोना दा हयथ' बेखौ सानस्लाबाखैबो जानो हागौ ओरैनो साधारन जोंना सभा जायोब्ला बेसे रंजा खालामो ना बेनिख्रुइ साबसिन रंजानायफ्रा बै समाव फैगोन जेखौ जोङो नुयोब्लानो खुसि मोनगोन हाबाब आंथ' बारा दान होनो हायाखिसै
सेन्टिनि थाखाय आंथ' बारा हरनो हायाखिसै 100 थाखा 200 थाखाल' 1000 थाखाल' आं हरनो हादोंमोन नाथाय बेजोंनो हनै बेसेबां समायबाय बेसेबां आशीर्बाद होबाय अनुभब खालामहैनो हागोन बै समाव दै नोंथांनि मण्डलिनि नोंथांनि एरियानि फ्लेग लानानै बेरायगोन सोरबाया रंजागोन दामगोन मोसागोन आरो बेसेबां जागा मागा जागोन बै समावहाय अनुभब खालामनो हागोन आंनि 100-200 हरनायाबो 1000 थाखा हरनायाबो लाख थाखा हरनायानो एसे गिदिर मोनसे इसोरखौ समायहोनायनि खामानियाव मदद जाबाय निस्सय नोंथाङाबो गोसोखांहैनो हागोन बै समाव दा ओंखायनो जों दानिफ्रायनो रेडि जानि जों आर'जजों थानि जों बै समखौ जाहाथे बै समाव मोनहैफुंनो हाथारमारो जों आर'जजों नेनानै थानि ओमफ्राय जोङो मोनफ्रोमबो बोसोराव जोंहा सेन्टिनारि सानडे देवबार फालिनाय जायो दिनैबो बे दिनानो बेबायदि जों फालिनाय जाबाय बेनि गेजेरजों जोङो बै खामानिनि थाखाय बै रंजामानि थाखायहाय जों आखाइ फोलावनि जों जेसेबां हायो ना जों आखाइ फोलावनि ओमफ्राय जोङो बै समखौ नेनानै आंबो निस्सय बै समखौ लोगो मोनहैथारगोन बे आर'जजोंहाय जों नेनानै थानि गोबाङा रायज्लायदों सेन्टिनारि फैब्ला माबोरै जागोनब्रा आंबा मा खालामनो हागोन थाखा गोनांफ्रा गारि सोलायगोनलै आं सेन्टिनारि समाव न' कमप्लिट खालामगोनलै आं सेन्टिनारि समाव सोरबा हाबा खालामगोननो सेन्टिनारि समाव BA MA पास खालामहैगोननो बायदिसिना आरोखि टारगेट खालामदों नोजोर खालामदों जे आं बै समाव सफैब्ला बेबायदि मोनसे रंजानायखौ लानानै आं इसोरखौ बाख्नायहैगोन जोंबो आसा खालामनि नेनानै थानि आर'ज खालामनि जोंबो निस्सय जों बै समावहाय बे समखौ लोगो मोननानैहाय निस्सय जोंबो इसोरखौ बाख्नायहैनो मोनगोन इसोरा जों बयखौबो बोर होथोंसै हामबायसै।